वाव बिराद गरम लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनो सानदोंमोन आरोना दा आं भिडिअखौ बानायनो सानदों दा सोरनि थाखाय बानायनो सानदों नोंथांमोना नायबानो जाबाय नङा होमबा सोरनि बागै आं बे भिडिअखौ लाबोनाय जागोन थ' लोगोफोर भिडिअआ माने ओरैबायदि माने दुखु गोनां दुखु जानाय आरोना बे भिडिअखौ आं नायनानै आंबो दुखु मोनदों नाथाय बिथांमोना बुजिखाना मानसिया बुजिग्राखा दा बिथांमोना सोर बिथांमोनखौ नोंथांमोना थान्दैल एबा टाइटेलाव नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थ' लोगोफोर दिनै गावनो बुजिनाखा नङा होमबा टाइटेल एबा थान्दैलाव नोंथांमोना नायनानै मिथिखाबाय थ' लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो जोबजासिम नायोब्लासो बुजिगोन आरो जोबजासिम नायाब्ला बुजिनाय नङा थ' आं मा बुंनो नागिरदों नङा होमबा बिथांमोननि बागाव बिथां एमजिआ मा बुंदों नङा होमबा गाबनानै बुंदों जे बिथाङा हाबा जानायनि सिगांनो 6 मान्थ बिथांनि हिन्जावनि गोरबोआव माने दंखायोमोन गथ' होननानै बुङो दा बेखौ बिथाङा जुदि हाबा जाखांनानैसो दा बेखौ टर्चार खालामबा जानाय नङा बुङोब्ला जानाय नङा आरोना दा बुंब्लाबो माने बिथाङा जेनेबा बेखौ मिथिखाबाय जेनेबा दंखायोनो हमना ला दा गैया हमना ला दा बेखौ जों जेबो मिथिया दं गैयाखौ जों जेबो मिथिया नङा होमबा जों नों आं पाब्लिकफोरा बा नों आं पाब्लिकनि सिगाङाव बिथाङा बुंनानै गावनि पार्सनेल बाथ्राखौ बिदि ससियेल मिडियाआव बुंनानै जेबो लाब गैया आरो मुलाम्फा गैया माने गाव मिनिजानाय हाबाखौसो मावनानै लादों दा बिथाङा गावनो बुजायो गुबुनखौ बुङो जे बिथाङा न'खरनि पार्सनेल बाथ्राफोरखौ ससियेल मिडियाआव लाबोनो नाङा आरो लाबोजाया होननानै बुङो दा बिथाङा गावनो बेफोरबायदि बुंनानै दिनै बिथाङा ससियेल मिडियाआव बिथाङा बेफोर बाथ्राखौ लाबोदों अब्ला बिथाङा मिनिजानाय जागोन ना जायाखै सासे बुजिना मानसिया सासे गोरों गोराया दिनै मानो ससियेल मिडियाआव गावनि न'खरनि पार्सनेल बाथ्राखौ मानो लाबोनो गोनां जाखो मानो लाबोनांगौ नंगौना नङा दा गोबां उन्दै बा गिदिर मानसिफ्रानो गोबाङानो ससियेल मिडियाआव माने बयबो माने मबाइल नायो दानि जुगाव मबाइलनि जुग नालाय दा बेखायनो मबाइलखौ बयबो इउज खालामो बेनिखायनो बिथाङा बेफोरबायदि ससियेल मिडियाआव गावनि पार्सनेल बाथ्राखौ माने लाबोजायामोन आरो दा बिथाङा लाबोबाय थिगानो खिन्थु गोरोन्थिया गावनि होननानै सानना लानांगोन हिन्जावनियाबो आरो गावनियाबो आरोना दा सानैनिबो गेजेराव गोरोन्थिया दङ गैया नङा गोरोन्थिया सानैबो माने ससियेल मिडियाआव गावसिनि पार्सनेल न'खरनि बाथ्राफोरखौ माने लाबोदों दा बिथांमोना गोबां गोरोन्थि जादों आंनि साननायाव थ' बेखौ बिथांमोना न'खरनि बाथ्राखौ न'खरावनो सल्भ खालामनांगौ दा बिथांमोना दिनै गोरों गोरा जानानै गुबुनखौ बुजायनो हानाय मानसिया दिनै गुबुनजों मानो बुंजानो गोनां जाखो एसेबां गोरोंमोनब्ला एसेबां बुजिनाखाब्ला अब्ला बिथाङा मानो दिनै गुबुनजों मानो मिनिजाफिननांगौ जाखो माने गावबो बुजियाखै गावनो बुङो ससियेल मिडियाआव न'खरनि बाथ्राखौ लाबोनाङा होननानै दा बिथाङा बिदि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बिथाङा गावनो मिनिजाफिनबाय मानि थाखाय मिनिजानो गोनां जाखो गाव माने सानै हयै बिथाङा बेखौ सानैजों बा न'खरनि गेजेराव सल्भ खालामलायनांगौमोन माने रायलायनायनि गेजेरजों माने बिथांमोना बिजिरलायनानै समाधान खालामनानै लानांगौमोन दा बिथाङा बेफोर बाथ्राखौ ससियेल मिडियाआव गाबै बुंदों थ' बे मिनिजानाय बाथ्रा जादों दा बिथाङा लासिंसिं खालामनानै गावखौनो लासिंसिं खालामनानै लानाय जादों थ' बिदि नङामोन आरो दा आंनि साननायाव बेफोरबायदि जादों खिन्थु बिथांमोनखौ दा बुंनायाथ' बयबो बुंखासिगोन नङा होमबा बयबो मिनिखासिगोन बे मिनिजानाय खामानिखौनो लाखाबाय जेला मिनिजानांगौ जाखागोन बेनिखायनो आं खावलायो जाय मानसिया जि खामानिखौ मावजेनदों बा मावनानै नायदों बे खामानिखौ साना हवालाबानो बिनि सिगाङाव बुंनो नाङा माने मावखांनानैसो बुंनो नांगौ आं माखौ बुंदों नोंथांमोना बुजियाखैबो जानो हागौ दा बिथाङा जेनेबा हमना ला संसारनि लामाखौनो आगान होआखैमोन दा संसारनि मायाखौनो माने सालायथ'वाखैमोन जेनेबा नङा होमबा दा बिथाङा संसाराव आगान होबाय संसाराव आगान होनायनिफ्राय बिथाङा माबायदि खस्थ' दुखु भुगिनांखो नङा होमबा बिनि गेजेराव दा बिथांमोना न'खराव दावराव दावसि जादों सोलिनो गोब्राब मोनदों खस्थ' जादों गोबां बेफोरबायदि खस्थ'आ फैखायो आरो जाखायो बेफोरबायदि फिसा फिसौ खामानि बा जेनेबा न'खरनि प्रब्लेम बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनाया नोंसोर सानैनि दायथ' जाबाय मानो होनबा नोंसोर सानैबो हौवा हिन्जाव जाबाय बेनिखायनो नोंसोर सानैबो गोरोबलायनानै मोजां रायलायनानै नोंथांमोना सल्भ खालामना लानांगौ दा नोंथांमोना बिदि ससियेल मिडियाआव बेबा बेखौ हौवा हिन्जाव सानैजों दुसिलायलायबाय थायोब्ला बे गोरोन्थि जागोन आरो ससियेल मिडियाआव माने नोंथांमोना मिनिजागोन मानो होनोब्ला बेयो नोंथांमोननि पार्सनेल बाथ्रासो जे खामानि जि दुखु खैफोद आफोद जि जादों नोंसोरनि न'खरावसो जादों बेखौ माने बाहेरायाव एलाव खालामनानै मिथिहोनानै जेबो मुलाम्फा जाया दा आंनि बुजिनायाव नोंथांमोना जेनेबा सानैबो न'खराव मिलायनांगौ आरो संसाराव बेफोरबायदि फिसा फिसौ माबाया खैफोद आफोदा सोमजिखायो नङा होमबा दुखुआ साग्लोबखायो संसारनि माया होनदों जायखौ संसाराव हाबोबा संसार जाय मानसिया जागोन गोबां खस्थ' भुगिनांगोन आरो बे खस्थ'खौ भुगिनानै सोलिनानै संसारखौ जानो हायोब्लासो संसारनि जेंनाखौ सुस्रांलांनो हागोन बिदि आरो दा नुबाय सोरबा बायदिया उन्दै बैसोआव हाबा जादों सोरबा बायदिया बैसो जानानै हाबा जादों माखासे मानसिफोरा बुङो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला जेबो बुजिनाय गैया
गाबोननो गोदाव सोराव जागोन। जाय मानसिया आं खावलायनो सानो जाय मानसिया बुजिना उन्दैनिफ्रायनो बियो बुजिनाखा उन्दैयाव हाबा जाब्लाबो बे जेनेबा खस्थ'यैनो बियो सोलिलांगोन आरो बे जाय मानसिया बुजिनाखाना बे खस्थ'जोंनो माने बियो न'खरखौ फोसाबलांनो नाजागोन उन्दैयाव हाबा जाब्लाबो। जाय मानसिया बैसो जादों बुजिना दं होनना बुंदों दा बिथांमोनाबो जाय मानसिया बुजिना हमना ला जों नुनायावसो बुजिना दै खिन्थु जाय मानसिया बैसो जानानै हाबा जादों बियो बुजिना नङाबा बियो हाबा जाबाबो बैसो जाना हाबा जाब्लाबो बि मानसिया अबजन जागोन। जों नुनायावसो मोजां माने बैसो जाना हाबा जाबाय बियो बुजिना जाबाय साननो हागौ नाथाय बिनाव बुजिनाया खम अबं बिनि थाखायनो माने बिथाङा थाबनो सोलायनोबो हागौ। थिग बिदिनो बैसो जानानै सोरबा बायदिया हाबा जानानै गथ' सानै मोनदों बा सासे मोनदों बेयावनो सोरजोंबा आरो रं नाम्बार जादों बा राइट नाम्बारजोंबो सोरबा बायदिया नुखायो बा नुलायलायखानानैबो फन रायलायनानै सोरबा बायदिया दोनखारलांदों गोजान जायगाफोराव। थिग बेफोरबायदि आरो दा बिदिनो सोरबा बायदिया खायसेया माने उन्दैयाव हाबा जादों ओमफ्राय बिदिनो बुजिला थाखा फैसानि प्रब्लेम जाबाय बेफोरबायदिनो खायसेयाथ' थाखा फैसानिबो प्रब्लेम जाया गोसोनि साननाय लुबैनाया आलादा थायो। दा बेफोरबायदियावबो माने अनलायनाय गैयि माने रावफोराबो मोजां नंला बेफोरबायदियाव माने नांलाय खमलायनि गेजेरजों माने बिदिनो दोरोदलांनाय जायो थिग बेफोरबायदिनो आरो दा बिसोरनि गेजेरावबो बेफोरबायदिनो सोलिबाय थादों आं बेखौ सानो आरो दा बिथांमोना माने बेफोरबायदि सोलिबाय थानायनि गेजेरजोंबो बिथांमोना बिदि गोजान थानानै बिबा बिखौ दुसिलायनायाथ' गाज्रि जादों। मानो होनबा बिथांमोना समादान जानांगौ सानैबो मिलायनानै गोरोबफिनलायनानै मोजांनो न'खराव रायलायलायनानै दुखु जेनेबा जि बाथ्रा नङा होमबा जि बाथ्रानि थाखाय नोंथांमोना प्रब्लेम जादों नङा होमबा बे प्रब्लेमा गोरलैसो नङा होमबा। सासे मानसिया आंनि बुजिनायाव जायफ्रा हिन्जाव गोनांखा बा हौवा गोनांखायानो दिनै रं नाम्बार जादों बिथांमोना खारदों हाबा लाहैदों अब्ला बिथांमोनानो जेबो सानाखैब्ला अब्ला बिथाङाबो सिख्लामोन बिथाङाबो सेंग्रामोन दा बिनि गेजेरावनो गथ' मोनबाय बा माबा मोनसे प्रब्लेमा दिनै नुजाबाय नङा होमबा। दा बेखौ लानानै बिथांमोना मोनसे इस्यु नुजादों आरो बेखौ मोनसे बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना एसेबां नांलाय खमलाय जानानै संसारखौ जानो हाया खिन्थु बेखौ माने बेयावनो फोजोबनानै बिथांमोना मोजांनो संसारखौ जाफिननांगौ। माने संसार जानाया गोरलै नंखाया मालाबाबो फिसानिफ्रायनो लानानै गिदिर जानानै बेनो मालाबा समाव माने गावस्रालायनोबो हागौ आरोना बा नोंथांमोना बेखौ बुजिलायनानै जुदि गोरोबलायोब्ला बियो गोरोबफिनगोन खिन्थु नोंथांमोना बेखौनो जुदि गिदिर सानोब्ला बियो माने गिदिर जानानै बियो बायफ्रुलांनो हागौ आरो नोंसोर सानैनि संसारा बेयावनो माने बायलांनो हागौ। बेखायनो आं सानो जाहाथे बेफोरबायदि जानो नाङा आरो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि फैनो नाङा माने गावखौनो गाव लासिंसिं खालामना लानाय जायो। बियो माने गिदिर जोंनि मानसिफ्रा मा सानो होनबा बेफोरबायदि जायोब्लासो माने भाइराल जायो होननानै सानो खिन्थु मोजां भाइराल जानांगौ बेबो मोनसे भाइराल खिन्थु गाज्रि भाइराल मोजां भाइराल अनेक भाइराल थायो नङा होमबा। दा बेखौ लानानै मानसिफ्रा जेबो साना जे गाज्रि मोनसे भिडिअ बानायबाल' गाज्रि भाइराल जायो जेनेबा बेनो भाइराल जानायनिसो आं माने मोजां माबा फैगोन बेबायदिबो मोनसे साननाय थायो। दा आं बेफोरखौ माने बुंनो थाङा थिग बिदिनो नोंसोरनि गेजेराव जि जाबाय थादों बेखौ आं खावलायगोन जाहाथे नोंसोरो मिलायलायनांगौ रायलायनानै सल्भ खालामना लानांगौ जिखिनि प्रब्लेम जादोंमोन बेफोरखौ माने सामलायलायनानै सावरायलायनानै माने गेजेरावनो न'खरावनो बेखौ स्टप खालामनानै नोंसोर मोजां गोजोन संसारखौ दाफिननांगौ होननानै आं सानो। सोरनिबा बाथ्राजों माने सोलिनानै रुजुनानै सोलिनो नाङा। सोरबाया अनेकथा होनगोन नोंखौ गोदान लादो बा बेबो बेखौ होनगोन गोदान लादो बेफोरबायदि अनेकथा माने खोथा ओंखारो बेफोर खोथाखौ माने स्टप खालामनांगोन आरो माने दोननांगोन आरो रावनिबो खोथाखौ नोङो खोनासंनो माने खोमा सुनानै लाब गैया होननाय बिदि आरोना। खोनासंनानै नोङो जुदि मालायनि खोथाजों सोनारोबा बे माने गावनो माने गब्र'नाय जायो आरो हाखराव थिग बेफोरबायदि जायो। ओंखायनो गावखौ गाव माने साननांगौ जिउआव मा जानांगौ माने मानसिया मोजां जानोब्ला मोजां लामाजों थांनोब्ला अनेकथा माने जेंना जेंसि दुखु खैफोद आफोदखौ माने सहायनांगौ जायो। ओंखायनो माने दुखु आफोद माने खैफोदखौ सौसिनानैब्लाबो संसारखौ मोजां जालांनो नाजानांगौ। माने बेफोरबायदि जेंना जेंसिया गोबां फैयो आरो माब्लाबाबो लामाया माने साफा जानानै थाया। बे लामाखौ गावनो साफा खालामनांगोन आरो गावनो फोसाबनानैसो नोङो बे लामाजों थाबायनो नाजानांगोन। जुदि नोंनि लामायानो जुदि नों मोजां नङाबा नोंनि लामाखौ सानफ्रोमबो नोङो बे लामाखौ जेबो फोसाबाबा नों बे लामाया लेथ्रा जाखागोन आरो नों बे लामाजों थाबायनो गोब्राब जागोन। थिग बेनिखायनो नोङो सब समाय नोंनि न'खरनि जिखुनु जेंना जेंसि बेफोरखौ माने फिसा फिसौ नङा होमबा फिसा फिसौखौ गिदिर लेभेलाव लांनो नाङा फिसायावनो दोननानै माने नोङो खामानिखौ नोङो मावलांबाय थानांगोन। अब्लानो नोङो बेफोरखौ जेबो साननो नाङा माने बेफोरनि मोनसे माबासो भाइरास होननाय बायदि मोनसे भाइरास फैदों आरो जेरै हमना ला 2020आव मोनसे कर'ना भाइरास फैबाय बेफोरबायदिनो फिसा भाइरास बेनो माने थाबाय थायोबा गिदिर जालांबाय थागोन नङा होमबा। थिग बिदिनो बेखौ माने स्टप खालामनो नाजानांगौ आरो जेरै भाइरासआ फैबाय नालाय बिदि मेडिसिनफोरखौथ' बरनखानांगोन थिग बेफोरबायदि आरो दा बेफोरखौ लानानै एसेबां दावराव जानो नाङा आरो नोंसोर गोरोबनानै मोजां संसार जानांगौ आं बेखौ खावलायबाय। जाहाथे बेफोरबायदि माने नांलाय खमलाय जाबाय थानो नाङा। संसाराव बेफोरबायदिया गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि नांलाय खमलाय जाखायो फिसा फिसौखौ लानानैनो दावराव दावसिया बांद्राय सोमजियो आरोना। बेनिखायनो आं खावलायबाय। थ' आंनि भिडिअआ दिनै बिसिमावनोमोन जेनेबा आंनि साननायाव बेफोरबायदि दाजा
आंनि बुंलांनाय माबाफोर गोरोन्थि जायोबा बयनिसिमबो निमाहा थाबाय रायजोफोरनिसिम। आरो आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौबो अल थुना लादो आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।